Lainang salkita segang tulasi kor ardi blok khobdak salka toksaya amsani tongkosontorai lokrok rang tisalai lama sanam laifro মন্ত্রী অনিমেষ দেববর্মা ওয়াশাফন ফাইন নাই ফাইয়া হিনে কক সামানো কক ফিরকা সালকা তক্সিয়া আমসেনি ওয়াইটিএফ ত্রিপুরা মথনি সেংক্রাগ্রক তিনটা আনবাকে যে মেডিয়ার রিঙ্গান না Kuliano sini sansadi media bonona hambai kok ditam ni जों साबिसिया सामबारि केन्द्रनि बिसिंग जों प्रटक्सिया बिसिंग थानाय सालकिसा सिगां 19 तारिख जों कायसा जोंनि लामा हामियानो सामानि जों नुखा जे सामनाय र जे सामानि जोंनि बुटपाई मान भरे जोंनि मिनिस्टार बा जोंनि एमएलए जोंनि नांनाय केबो फाइ नुजा फाइलिया नि सामान दङ दैयै आं किसा कक सानाय जों पार्टी टिप्रा मथा पार्टी होइते जों किसा अकर्न सानाय जे ताकु साका जोंनि मिनिस्टार नुजा फाइलिया जों मा जुगाजु फाइलिया बुट जोंनि जितिनि दखका नों दै किसा कक सानमोसो कक गै मिनिस्टार तो जोंनि बा जोंनि एमएलए बरत फाइनो दङ जोंनि जों मा कक सालायजा ओंखाय जोंनि थानाय मास जोंनि बनिस फुट 30-40 टा गारि दैयै जोंनि सामा सम बान दङमा स्किम दैयै पार्क रक सामना हिनै बनिस फायै जों बाय मालायै बनिस हा बे कखलायै बा जागा थाङै साइगा बनिस आसुबै बान थाङै गुरि नायखा ओंखाय बनिस मपाल खायनानै प्रटक्सिया न डेभलप खायनानै लामा खाम खायनानै हिनै बनिस सावयाखनै फाइगलांगा तब ताकु जे सामानि ब फाइलिया नै कारण ब जों बाय जुगाजु गरै ब मिनिस्टार फाइबर बर दं बा एमएलए फाइबर बर दं बकुल जुगाजु गरै साइमिया जेफोर बिनि लामाते थाना नांखा बिनि बा गारि बा साइकेलफोर बाजार गलायखा ओंखाय ब आबो सुसे साइमनि दंसु बुकुल मिनिस्टार फायै काम खायनानै बा बे जुगाजु दं बा बखाय जोंनि प्रटक्सिया जारा जोंनि हिमै दंगारबाय ब जुगाजु गरिङै ब कोनसा कारण बिनाबो टोटली ब बनिजि स साबा नगै ब फाइजानो फाया हम सामानि गाबनो जों सानामो जों अर लामा खाजरै दं दाबो जोंनि उत्तर सेक्टर होइते दाबो म बेलेक्टप रिजाल्ट दङ जों जोंनि बाथि मोजां जरा तेबो जोंनि खायनाय जेव लामा खायमाबो ब जोंनि इस्टिमेट नखरियाखौ जों रेजिस्ट्रेसन जा आबो जों कयेक मास बिसिनो खायबायने हनै जों वान सला जाखने जोंनि सार ब जोंनि मिनिस्टार ब जों नखर जा खायबायने रोख खायै तेतो तेताम साना जे जों माने आबो सुकिया जाजालिया जों टिप्रा मथा पार्टी ननिते बर मिनिस्टार फायार नुजा फाया माने जों खुबुनो किसा हामजालिया जों যে অ সানা রকা মানে প্রতাম পারি খাই কোন बर ताम पार्टी खाय जों साइनाया बर किन्तु टोटाली बर सुंगासो जुगाजु गुरै दिनै खोनाका किसा बर फाइमाला केथिनरनि मेम्बार बा चेयरमेन अफ लाइफ दिनै महायिनखा जों अरबाय जुगाजु मानजालिया खायजालिया अरबि जों किसा खोनाका गाबो फैना किसा टक सामानिदा नों सिनेमा गरे आंनि सिनेमा ओंखाय आं टिप्रा मथा पार्टी निंगै साबिसा सानबारि ब्लक कमिटिनि मेम्बार ते आंनो बे फाइमाजा खायया डिस्ट्रिक्टनि जोंनि टिप्रा मथा पार्टी डिस्ट्रिक्टनि मेम्बार दारा पविन्द्र ते आं फाइमाजा खायया जोंनि साबिसा सानबारि टिप्रा मथा ब्लक कमिटिनि वाइपिएफनि ब्लक मेम्बार बेयाव दङते जोंनि प्रटक्सिया बिसिनि चेयरमेन बसुमजित देबबर्मा गे जेवर तो मिनिस्टार तो फाया सामान बर साइट गै ताबो जते बबाय बसो फाइया मिनिस्टार तो गोबां फाइया जों तामनि थानाय दिमा सेसंगबो जोंनि डाइरेक्ट नो पन्चायत न जोंनि प्रटक्सिया पन्चायतनि बुस्कान गनो अमातनो बजिनि सारातना सुपर ब्लकनि जे भिडिअ जे जोंनि एक डिडब्ल्यूएस इंजिनियर
बा निनि गोबांमा दप्तरनि बरनो तुबै डाइरेक्ट जोंनि चेयारमेन जोंनि पार्लामेन्ट ग्राम बसैबाय बर सालाय थाबाय गया ताम ताम खायके हामनो हिनै बनिसनाव कनसेप्ट बुसनाव फाया हिनै जोंनि पार्टीराव बाय बमालायै खायने हिनै मालाय थाबाय गया किन्तु ब फाइ दो जों बाय जगा गामनो दङ जों आबुन बिजनेस जों देब जोंनि जे पार्क खाने मानबा बेजों देब हामजागे जों बनो जोंनि सानो जों मुदि खालै मा दङ जों आबुन बाबिनो सानो मुसुङो जे अजे साया हिनार नबो जों बरनो फाइ दं तुदै फायारनि ता साथु जों बरनो आबनो बयना मुसुङो देब जों फाइ दङ जोंरा हायनार हिनै खानाय दङ देब हायने देब जोंरा खायने बागै देब ता जाया काका नुवा तो जों खोनागा साके सिगांनि सब कक अंखर माने और फाइ कोनो मिनिस्टार फाइ कोनो नायफिया बिनि एरियावनो ते लामाराव नु बाराम्बर से निजिनि रां बाय थों स्लामनाय मा तंजो मना बुस जता तामस आबो तावजिनि मेडिया चिनि नाजों गले हमबाय दिबो दरावो आंनि कक हंखाय जे बुजियै बरसे सामानि प्रथम आं सानो मोजोखौ थानाय मिनिस्टारनि मंगवानि न जे मिनिस्टार आइया चिर जे रिलेसन करे सामानि मिनिस्टार बिसि प्रिन्सिपाल को चिनि तपसे फाइ थामा बे सिगाङाव तो फाइ थागोन दुई तीन बार फाइ थानाय गाव मिनिस्टार बर किन्तु सियानि बागै जे मिनिस्टार फाइ जाहैनोबो दिनै बर आव फाइ कक्स आं जेनु माने गाबनो बर आबो जां थाका आबनो ता सासिगुन बर आं बन सानो बर मति बम आं बेनो लामा काम लेबो काहाम मेगा नामो काहाम ते जे मिनिस्टार बर जे कक्स मानि जे मिनिस्टार फाइ सामा आबो ताता ने आं मानसुको आबो आं दिनै मेगा आं गोसानो मा फैया कक सानानि बागै नाचिनि मिनिस्टार आबो जेबाले साइ दङ बर तपसेना नायनो जोंनि जुबो साजा सा जोंनो मिसिनो बिनि साइ दङ बर नाय नुक मुताबो मुतामति आव कासे दंहा दाक्ता कायजाबो अटेन दाना सिमिसि बाकी पार्क लो नाय साव बसिनो रो सारा नॉर्थ ईस्ट स्टेट तो हैन काम को तो शेष तो हैन तो सुनो है भंग को सुनाबो आशा को दो मिनिस्टर से हैन ना काम था आमना आबुनि बिदि आं हेलो जे अ साना रके बर माने ताम बर खाय बर आबो दल तो बर ताम वेबो रासे देबो जर तो रे ने बर पाब्लिक बर न काम प्ले जाओ ओंका लामा हाने तो बर फाइनाइ सालायगोना खलेगोना दे बर सानि जुटुए बाबो हाय कक साका दे बर न तिनि फाइबानो खाबो न पिसा आबो आथिने बुल गायनि सारा थांगा बिलको कुकै तिनि बसकान तो फेबो दे बर बुल हि सिगा को सिगा माने जों साइमिया मिनिस्टार हेमो जों नखो थंगे बेकानि कक सबै बर नि आं हने कक सबै आबो बर जों मिडिया मोसंग कक न फिरो मंगारिका बे कागानि सिनि मुंखा आंनि सिमुंखाय कय डिस्ट्रिक्टनि मेम्बार ते उरो ब्लक कमिटिनि मेम्बार ते वाइ टिएमनि ब्लक कमिटिनि मेम्बार सेफसिनि प्रटोकसन डिसिनि चेयारमेन कागानि हामबे लेम्बोसरा बागबारिव तंमा राजश्री कलेज ऑफ एजुकेशन एंड स्किल कलेज त्रिपुरा हापांबाई गसुमुं मानजाक ते त्रिपुरा यूनिवर्सिटी एफिलिएटेड एबा रुंखुंगो चितकजा कायसा इंग्लिश मीडियम कलेज और फिजिक्स केमिस्ट्री मैथमेटिक्स बॉटनी जियोलॉजी ह्यूमन फिजियोलॉजी जियोग्राफी इंग्लिश ककबरक पॉलिटिकल साइंस हिस्ट्री एजुकेशन फिलॉसफी सोशियोलॉजी और सब्जेक्ट रक परिजागो और रुंनो कतर परने रंगनो ऑल इंडिया कम्पिटिटिव आमजमुरुंनि बागैबो मागनांनो फोरोंजागो रोंसुनो रंनि बागै थगै जुदा मेंटर तंगो तै तंगो बास मालखुंनि सेबसाब तंगो कुचुक ब्रेमनि लैबोरेटरी स्मार्ट क्लास बाबाय बुरै नायथक खरांजाक तंबरनि बिसिंगो संजाजाक राजश्री कलेजो खास रांगैनो साबसुतरा नबचावै लेखाफोरा खलाय मानो हायके लेरियावै तिनिनो फायदि निनि आनि जतनि कलेज राजश्री कलेज ऑफ एजुकेशन एंड स्किल निकुमा बागबारी लेम्बोसरा त्रिपुरा ककदुक नंबर 9873673875 जुदा जुदा बेमार मानजागै हमी माया अंगी तंखा हायदा तावाना सिदी kaham kaham shak nanyarok bai naikol jak tei dulja clinic tabuk nini ani jotoni ganawono grungshawno kaham shakduk mangduk najagei mano najagei butongo mohanam mediclinic and
Diagnostic Center oro khunju bukung tei totorani bemuk nanya krung tongo MS ENT specialist head and neck surgeon Dr. Rakesh Tripura bonokari butongo obstetrician and gynecologist chest medicine general surgeon child specialist consultant neuro psychiatrist aksong Dr. Shaknaima Kari of Clinico Ketal Jurani Ketal Machine Drug by Shak Najagi Tongo Te Test Rogbo Klajago Romdi Blood Test Ultrasonography ECG Holter EEG Echocardiography Digital X-ray Pathology Pharmacy PFT Akoro Haike Asikta Lersidi Faidi Mohanam Mediclinic and Diagnostic Center Nikuma Agartala Old Kalibari Road Kodamtola Krishnanagar Kogdok 93628241100 Tikisa Kogdok number 857-582-7871